गिल्ड में जोड़ दो यार मेरे को। जों बर'सो बा हिन्दी रोङा। भाई हम लोग को हिंदी नहीं आता है रे, बोरो हमारा लैंग्वेज में बात करो, बोडो में। Battle Royale. Battle in style. सोलांदो राथ'। बिदि फिसा फिसौ ओंखारनानै लाग्रोनांगौ होमबासो गाव हायो। दहाय बे नोंखौ सासे सोरगोमोनलाय गावथार जानानै बे बासायनाया बासायबाबो जायाखै मिथिबाय। माबाया मा होनो गोलोमदै जानानै होबाय दा आखाइया, अबेबा अबेबा बेग थांहां थांहां जाबाय थादों मबाइला। बोरैबा जाथारै मोनथारबाय आं। आवगोल मोजां जायासैमोन, दा आपडेट जाना गैया। ओमफ्राय जानला मानला गावलाबायनो हायो, गावनायाबो हेडशट नांलाबायग्रासो खालामना होबाय। गदसिन फैलाबायोरा। सासे डाउन जाबाय एलसिपिखौ बैजों खालामनो। ब्लेमन सालाबायनांगौ। सासे डाउन जाबायमोन बै दंफां खाथियाव डाउन जाबायमोन। बेयाव एलसिपि सासे मोनहायासै, मोनहास्लाबासै होसो होसो बासायखोना माखो दाबो डाउन जायाखै। साथामसो दंखायो। सासे दंफाङाव लेलिबाय थायाखै। Double kill. सानैबो बथिं गावदों। साबेसे दं? आयौ होबाय आंखौ। नों खाथियाव फैनो हो गावना। नुथाराखै र'। माजोंबासो गावफ्लांलायबायरा सिलायाबो मासथिनि। गोलोमजोब्बाय मिथिबाय आखाइया। Triple kill. खारथाबा जागोन दसे। आखाइ गोलोमजोब्बायलै। Quadra kill. जारला जाबायना बिसिम थांनोआ। नै ग्लबेला गोजौआव थाबथादोंरा सेस खामासदिनि। खिथुनि सासेखौ डाउन खालामलायबायमोन ना। गोजौ माबा ग्लबेला मोननैबो थादों, ओमफ्राय गोजौआवसो जादों अन्थाइ सायाव। उन्दुनानैसो मिनिखो लानानै 14+ जाबायरा।